खुलुमबाय आं स्माinaoBasumatari गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ आसाम सोरखारा फोसावदों दि ईद उल जुहानि थाखाय मे दाननि 28 खालाराव रायजोआरि मावख' आरो फसंथानफोरा बन्द थागोन होननानै बन्दखौ मे दाननि 27 अक्ट' खालि होनायनि मिजिंथि दङमोन नाथाय बेखौ मे दाननि 28 अक्ट' खालि सोलायनाय जादों। रायजोनि गासै सोरखारि मावख' आरो सोलोंथाइ फसंथानफोरा 28 अक्ट' खालि बन्दखौ फालिनांगौ होननानै बिथोन होदों। भारत हादोरनि हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथाङा हरिचरण सइकिया बिथांनो सत्रिया मोसानाय आरो आसामनि क्लासिकेल दिन्थिफुंनाय आरिमुखौ संरैखा खालामनायाव बिनि बिहोमाखौ मान होनानै पद्म विभूषण बान्थाखौ होदों। बे मान बावनाया बिनि आरिमुगिरि गोग्गाथि, फोरोंथायारि खामानि आरो सत्रिया मोसानायखौ हादोरारि आरो मुलुगारि थाखोआव दावगाहोनायनि थाखाय खाबुगोनां नाजानायखौ गनायथि होयो। मख'नो गोनांदि हादोराव गासै 131 सुबुंफोरनो पद्म बान्था होनाय जादों। पद्म विभूषण बान्थाखौ 3 सुबुंफोरनो होनाय जादों जेराव 13 सुबुंफोरनो पद्म भूषणजों मान होनाय जादों। 113 सुबुंफोरनि थाखाय पद्मश्री फोसावनाय जादों। बान्थाफोरखौ राष्ट्रपति भवनाव गथायनाय जादों। आसामाव लिभ इन रिलेशनशिपखौ लानानै गोख्रों नेम फोसावदों। लिभ इन रिलेशनशिपआव थानायनि बैसोआ 21 बोसोर जानो नांगोन। जुदि लिभ इन रिलेशनशिपआव थायोब्ला साब रेजिस्ट्रारनो मिथिहोनांगोन। जुदि नोंथाङा फोसावालासे लिभ इन रिलेशनशिपआव थायो अब्ला 6 दाननि जोबथेसालियाव थानांगोन आरो 25,000 रांसिम जुरिमाना होनांगोन होनना फोसावदों। बे नेमखान्थिया हादोरसानि बाहेरायाव थानाय आसामनि लाइमोनफोरनि थाखायबो बाहायजागोन। भुटाननि गाहाय मन्थ्रि शेरिं टुबेकआ साननैनि हाबाफारिजों आसाम दावबायदों। भारतनि नसुंसे हादोर भुटाननि गाहाय मन्थ्रि शेरिं टुबेकआ 25 आरो 26 अक्ट'आव आसाम दावबायदों। आसामनि राजथावनि गुवाहाटी नोगोरमानि कयनाधरायाव थानाय आलासि गेस्ट हाउसआव दुंब्रुदै बरायदों आसामनि मन्थ्रि अतुल बरा बिथाङा भुटाननि गाहाय मन्थ्रि शेरिं टुबेकखौ मख'नो गोनांदि साननैनि आबुं हाबाफारिजों आसामाव फैनाय भुटाननि गाहाय मन्थ्रि शेरिं टुबेकआ हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथां आरो गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों सावरायज्लायो। लोगोसे कलाक्षेत्रआव खुंफुंनो गोनां लक भवननि सावराय जथुम्मायाव बाहागो लागोन भुटाननि गाहाय मन्थ्रि शेरिं टुबेकआ। क'क्राझार सोहोरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सेक्रेटारियेटनि सावराय जथुम्मा नब्लाङाव बिटिसिनि EM प्रेस मोसाहारि बिथांनि मासि सामलायनायाव हाथाइ बाजारनि गोदान टेन्डार मोसौ बोरमानि बाजार पार्किं बायदि बायदिनि सायाव गुवारै सावरायनाय जादों। बे हाबाफारियावनो बिटिसि ओनसोल साफ्रोमबो BDOफोरा गथायनाय रिपर्टफोरखौ नायफामफिननाय जादों। बे मेलाव बावखुंग्रि बिटिसि बियाबनि MCLA आरो आफादगिरि मासिगिरि श्री दानेश्वर गयारी नेहाथारि हाथाइ आरो मेला बिफाननि निबृत्ति बर' श्री नागेश्वर चौधुरी बिथांमोना बाहागो लादों। बिटिसिआव इभिक्सन खालामनांगौनि दाबिजों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ दानफ्रोमबो ममेरदाम गथायदों। बिटिसिनि ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोराव 3,49,000 बिगा हायाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै थानायखौ होखारनांगौनि दाबिजों क'क्राझार जिल्लानि बेंगिरिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो गोसोखां बिलाइ दैथायहरदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ। माने जोंनि थाखाय एखेबारे खोब गिदिर बाथ्रा बियो। गभर्नमेन्टआ जुदि जोंनि न्याय दाबिखौ मानियाब्ला जोंनि थैनाय बाथ्रा बियो, जोंनि भबिष्यतनि बाथ्रा। जोंनि हायानो उद्धार जालाब्ला, जोंनि हायानो थालाब्ला होमब्लालाय जोंनि भबिष्यतआ मा थागोन? दा गथे जोंनि एकमात्र अल्टारनेटिभा जागोन माने संग्राम खालामनाय, आन्दलन खालामनाय। बेनो जोंनि अल्टारनेटिभ माने जोंनि बेबस्था जागोन। जोङो मेम'रेन्डाम होदों, अनेकबार होबोबाय आरो जों मेम'रेन्डाम होनायनि उनाव जुदि गभर्नमेन्टखौनो माने खोनासङाब्ला नों दायित्व लायाबा जों आन्दलन खालामगोन आरो रायजो राजाखौ जों बयखौबो खावलायगोन जाहाथे बयबो जाहाथे जोंनि आन्दलनाव जाहाथे ओंखारबोयो, जों बेखौ बयखौबो खावलायगोन। दिनै जोङो क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि खाथियाव गांसे मेम'रेन्डाम फैदों जे बिथांनि गेजेरजों जाहाथे आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनि मेम'रेन्डामखौ रिसिभ खालामो। दा बिथांनि गेजेरजों जों गांसे मेम'रेन्डाम होनाय जाबाय। मेम'रेन्डामनि थांखिया बेनो जे जोंनि बिटिसिआव जेसेबां एनक्ल'जार्स दं बे एनक्ल'जार्सफोरखौ होखारनांगौ,
ट्राइबेल बेल्टआव जायफ्रा इलिगेल भाबै हाबनानै दङ बे इलिगेल भाबै हाबनानै थानाय इनक्लुडारफोरखौ होखारनानै ट्राइबेल बेल्टनि हाखौ उदां खालामनांगौ आरो ट्राइबेलनि हाखौ ट्राइबेलनो रानना होफिननांगौ बे दाबिखौ लानानै जोङो माने गांसे मेम'रेन्डाम जोङो चिफ मिनिस्टारनो हरनाय जाबाय। दा जोङो गिबियावनो आसामनि गिबि मन्थ्रि चिफ मिनिस्टारखौ जोङो धन्यबाद होयो बिथाङा गोदानै सायख'जानानै चिफ मिनिस्टार जाफिननायनि उनाव जे थाबैनो जे आगोलाव गाव खोथा होनाय बायदि जेसेबां गभर्नमेन्ट हायाव इलिगेल इनक्लुडार दं बेखौ गावनि जायगायाव जे इभिक्सन खालामबाय होखारबाय बेनि थाखाय जोङो बिथांखौ धन्यबाद होयो। दा जों बे एखे लाइनावनो मावनो थाखाय जों बिथांखौ बिटिसि एरियायावबो इभिक्सन स्टार्ट खालामनो थाखाय जों बिथांखौ खावलायदों। बिथाङा जाहाथे बिटिसि एरियायावबो जेसेबां इलिगेल इनक्लुडार दं ट्राइबेल बेल्टआव बेखौ होखारो जों बेखौ बिथांखौ खावलायहरदों। दा दिनै बिटिसिआव गासै 3,49,505 बिगा हा दिनै गुबुन हारिनि ट्राइबेल नङै नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया ट्राइबेलनि हाखौ दखल खालामनानै दङ। दा बिनि गेजेराव आं बबे जिल्लायाव बेसेबां हा आवग्रिना लादों बेखौ आङो बिटिसिनिफ्राय जों जायनाखि आरटि खालामना मोननाय बे मोननाय रेकर्डखौ आङो दिनै खोन्थानो सानदों। बेखौ जोङो 2007आव जों बे माबाखौ आरटिआइखौ जों खालामना लादों। दा गासै 3,49,505 बिगा हानि गेजेराव गासै डिस्ट्रिक्ट वाइसै 1,30,200 माने 69 बिगा क'क्राझाराव जादों।